हेलो हाय गाइस नों बरायबाय नोंथां बयखौबो गोदान भिडिअ बोथोरा बिराद सान्दुं गोसा आरोना दिनैबो नै ओरैबायदि मा जाबावगोन बे बोथोरजों माइ आबादफ्राबो मोजां जानाय नंखाला अखायानो गैयाना अखा थायोब्ला एसे मोजां आरोना माइ आबादफ्रा मोजां जायो दिनैनि खामानिया आंहा नै बेवहाय बिफां दालाइ दाननायफोर दङ आरोना बेखौ साफा खालामगोन दिनै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय न दा मोनाथो फुटबल मेच नायहैलायनांगोन फुटबल मेच ना दिनैनि खेला एसे मोजां जागोन आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नै खामानिखौ आं मावलांजेननोसै गाइसमोन बोथोरा जोबोद गरम नाथायब्ला बेयाव साया आरोना सायहा आराम जागोन बेयाव मावनो लेट्स गो खामानियाव आवगायलांसै गाइसमोन नै ओंखारबोलायबाय आरोना बल खेला नायहैलायनोसै दायो दसे सान्दुङाथ' जोबोद गोसाखानो बापरे डेन्जार दा बुंखा आरोना सान्दुं गोसाखाबाथाय नै नोगोद गोसाखानो सान्दुङा थांबाय थानोसै आरोना दिनैनि खेला एसे इन्टारेस्ट जागोनदां नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो सिङाव हाबलांना गेलेसिगोन खेला जासिगोन नायदो दिनै लादु बसबोदों जोंहा मिया 7 नम्बर गाननाया नायग्राफ्रा फैजेननोसै आरो नै बिथिंबो kata ke diunduh final bisa
Good. Hộp sẽ ra lời nè. बलखौ बादहोआखैना बियो नाबा थिखांसिगौमोन सोनाय नायनो लुबैदोंदां गाइसमोन मोनालाय फैबाय आरोना खेलाया माबायदि जाखो नोंथांमोना खोन्थादो कमेन्ट खालामनानै ना माबायदि नुखो थ' मोनसे टिमा एसे इजि जाबाय आरोना मोनसे टिमा एसे माबा जाबाय नोंथांमोनहा नुखाबायदां 6-1 जाबाय आरोना 6 गल मोनसेथिं गल सेल' बेबायदि जाबाय स' दा आं न'आव फैबाय आरोना नै दुब्लि गेजेरखौ मोनफैबाय आरोना मोनाबायानो सान हाबबाय नै दुब्लिया आरो हाजोथिंनि गाइसमोन बिदिब्ला जों भिडिअखौ फोजोबनोसै आरोना दिनै थांबाय थानोसै आंबो न'आव थ' नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामना फोरमायलायदो आरोना गाइसमोन बोथोराव बिराद गरममोन गरमाथ' मा खालामनो आरोना जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार कमेन्ट खालामदाबो माबायदि ना थ' आं थांबाय थानोसै आरोना गाइसमोन गारि सालायबाय आङो जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन दे गाइसमोन दोनथ'बाय बाय